ए बिथिं फैदों दैया ओइ जावदों न' गोदान लुदोंमोन बेसारा बिथिं थांबाय हनै हनै माबा माबि बुखारलांबाय हनै हाबजोब्बायलै नन्दे भैयानि न'आव ए भेटा कर जल्दी जल्दी भितर ढुमाई जाओ ए हे हनै बिराद दै हायदों हाय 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 बस्तात होदों नै ओइथिं दंग'आव दङमोन दैसा फिसा नै बिथिंनिफ्राय फैदों बेथिं माने माइ गायनो थाखाय रायजोफोरा दै लाबोयो बेयो अभार फैदों दैया बिथिंनिफ्राय बारबोदों दैया नै नारायणपुर सक एरिया बेखिनिनि दै पुरा लोमदों हनै घर भांगे फिर दिक्कत হৈছে না বিরাট মই তো নদীত আছিলো হয় নেকি মই ভাবিছো যে পখানে পানী আহিব हनै न'थिं लोमखादों हनै पुरा दैबानालै बा बेयाव डेन्जार हाबायलै अखाया पुरा नै जोंनि फुख्रिमोन रायजोफोर हनै नाय बेयो जोंनि फुख्रिमोन बेयाव 2 बिगासो फुख्रिया 2 बिगासो जागोन बेयो जोबोद गोसा अखा हेभि अखा हानायनि गेजेरजों नैबे फुख्रिया लोमजाजोब्बाय खमसे खम बेयाव ना फिसाखौनो 50 केजिसो हगारनो हायोमोन दा दै लोमलाजोब्बायना हनै उपाय गैला बायबाय जोंहा बान्दोआ खर'थिं बै खर'थिं बान्दो दंमोन बे बायबाय दैया बै साइडथिंनो बै खनाथिं ओरै फैयोमोन आरो नै ओइ लोमबायलै नै उपाय गैला सेस मिथिंगाला हालाय गैला माथो